सार एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदोंमोनलाय बबे दुनियाव नुखो कैसे मयाव जानो चारिटा बीजेपी खेलिब बाकी बीपीएफ बाकी 11টা সমষ্টিটো লাগে না নালাগে শিৱসাগৰত कैंडिडेट সেই কাৰণে কৈছোঁ মই এনডিএ হিচাপে 15টা আমি খেলিম স্যার 13 তারিখে প্রধানমন্ত্রী আহি আছে কোকৰাঝাৰত 13 তাৰিখত কিবা স্পেশাল কিবা বিচাৰিব নাই নাই আমি তো বিচৰা মানুহ আমি বিচৰা মানুহ যিমান দিয়ে আমাক লাগে মুঠতে বিটিসি উন্নয়ন হ'ব লাগে সেইটোৱে कैंडिडेट কেতিয়াবা ডিক্লেয়াৰ কৰাৰ সম্ভাৱনা আছে কেণ্ডিডেট ডিক্লেয়াৰ মানে ইলেকশ্যন যেতিয়া ডিক্লেয়াৰ দিব ইয়াৰ পিছত হ'ব ওকে ইয়াৰ আগত কোনো অসুবিধা আছে নেকি CWC program CWC दिनै BPF हान्जानि CWC मिटिं एसे उनाव जागासिनो दं बेवहाय जोङो फैगौ बैसागुनि सिगां आसाम एसेम्बलि इलेक्शन जिथु जागोन बिनि सायाव सावरायनानै सिद्धान्त लागोन आरो जोङो जायफोर गेलेनो गोसो बिथांमोनहा दरखास्त बा एप्लिकेसन होनो हागोन होननानै जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन बेखौ मालानिफ्राय होनो हागोन बिनि दिन तारिखखौ दिनै थिग खालामगोन आरो जोंना खोथाया जाहैबाय एनडिए हिसाबै बिटिसि ओनसोलाव 15टा सिट दङ एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांनांगौ बे जोंनि थांखि आरो 126टायाव एनडिएआ इलेक्सन गेलेगोन 126टा सिट दं आसामाव बे हिसाबै एनडिए हिसाबै जों गेलेगोन जोंना जाहैबाय बेबायदि जेनेबा 4टा 5टा 10टा नङा जोङो एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांगोन बास सार एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बयबो हान्जाया मदद होयोब्ला राजखान्थियाव फैनायनि बाथ्राखौ एसे इंगित होनायखौ नुनो मोनो बेखौ नोंसोर मिथिगौना मिथिया माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदोंमोनलाय बबे दुनियाव नुखो सोर CPMआ हयथ' नोंजों एलायन्स दंबा सोरबा कंग्रेसआ एलायन्स दंबा नोंखौ सापर्ट खालामगोन नोंहा सोरजों एलायन्स दं क्लियार खालाम नों अल पार्टिजों एलायन्स खालामखांबाय नामा BPFजों कंग्रेसजों BJPजों CPMजों UDFजों रायजोर दल आसामाव बहुत पलिटिकेल पार्टि दं रायलायनानै बेबायदि जानो हायोबाथ' मोजां रायलायदो BPFजोंबो रायलाय कंग्रेसजोंबो रायलाय BJPजोंबो रायलाय UDFजोंबो रायलाय रायजोर दलजोंबो रायलाय CPMजों रायलाय CPIML दं हाजारथा दल दं बे दलफोरनि हेफाजाब नांगौ होनदों दा दिपेन बर'आ सार सिडली बियाबाव साथाम साब्रैनि मुं ओंखारबाय बे नामा हाजार ओंखारबाय थागोन दिपेन बर'आ मोजां आइडिया दिपेन बर'ना देरहागोन बियो गासिबो दलनि हेफाजाब लानो नागिरदों दा बबेहाय नुफोरखो बबे दुनियाव नुफोरखो बेबायदिलाय मासि जिखिनि रानलायनाय मासि जिखिनि बिटिसिआव मासि रानलायनाय बिजेपिनि मोनदो आरो बिपिएफनि जोंना बिदि नङालै आङो नुदों चिफ मिनिस्टार बिथाङा आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों बिजेपिआ मोनब्रै लागोन BPFनो 11टा हगारगोन होनना बुंदों बे 11टा हगारनायखौ दिसपुराव नांगौना नाङा मानो जोङो एनडिए हिसाबै मथथे 15टाखौबो दिसपुराव हरजोबगोन आं बास 13 तारिखआव भारतनि गाहाय मन्थ्रि फैगासिनो दं माबाफोर भारतनि स्पेशेल बिखौ नामा सार भारतनि प्रधानमन्त्रि नरेन्द्र मदि डाङरिया बिथाङा फैगासिनो दङ जोंनि बिटिसि रायजोफ्रा बिराद मोनसे आसायै दङ माबा मोनसे मोनगोन होननानै आरो जोङो बिटिसि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ बयबो जयैनो बरायनो लाहार फाहार खालामगासिनो दं जेसेबां जाथि जनगोष्ठी दं जोङो